दिनै जों चिरां जिल्ला आइजो अनसाय आफादा जोंनि चिरां जिल्लानि सिङाव दाखालि 30 अक्ट'बराव मोनसे उन्दै बैसोनि 13 बोसोर बैसो हिनजावसानि सायाव जितु इनायै गाज्रि रेप केस जानानै थांबाय बिनि सायाव जोङो दिनैहाय फंनैसो बुंनो थाखाय आखायाव लादों। बेयो मोनसे बिराद गाज्रि जाथाय जानानै थांबाय। सासे आर्मि रिटायार ब्रज कुमार ब्रह्म बैसोआ 62 बोसोर बैसोनिमोन। बिथाङा माने जोंनि बे बिजनीनिनो ओनसोलनिनो सासे उन्दै 13 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ थाखो 8 आव फरायनाय 13 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ इनायै फुस्लायनानै रेप खालामनानै सासे गथ'नि बिमा खालामदों। थांनाय 30 अक्ट'बरावनो बे गथ'नि डिटेल्स खौरांखौ मोननाय जादों। बे पेटागाव बिजनीनि पेटागाव सरकारि हस्पिटालाव सासे गथ'नि बिमा जानो गोनां जादों, बुलि जानांनाय जादों। गथ'सायाबो हौवासा। दा जोनोम जाखांनायनि उनावहाय साननैसोनि उनाव बे गथ'नि देहाया एसे लोरबां जानायलाय नैबे जोंनि काजलगाव सरकारि हस्पिटालाव बेखौ DNA टेस्ट खालामनो लाबोनाय जादों आरो दिनै नैबे 3 नभेम्बराव नै दासो बेलासियाव जेनेबा 2:30 रिंगायाव बे गथ'खौ DNA टेस्ट खालामनाय जाहैबाय। बाहाय जोंबो बेखौ फैनानै खबर लाफैनाय जादों। बेहाय जोङो जोंनि चिरां जिल्ला आइजो अनसाय आफाद जानानै आरो जों आइजो माहारि जानानै जों गोख्रों सोंखारि। बेयो मोनसे जोंनि समाजनि बिराद मोनसे गाज्रि जाथाय, मुगैथाव जाथाय। सासे बैसोगोरा बिबौनि समान फिसौजो होननानै बेखौ फुस्लायनानै इनायै जिनाहारि खालामनानै सासे गथ'नि बिमा खालामनायाव बे हिनजावसानि जिबना माने बरबाद जाहैबाय। बेहा दासिमबो फरायनायनि सम दङ, देरनांगौनि सम दंमोन, नाथाय बे सासे गथ'नि बिमा जानानै बिनि लाइफआ बरबाद जानानै थांबाय। बिनि थाखाय बे कालप्रिटखौ बे ब्रज कुमार ब्रह्मखौ पक्स' आयेननि दारै जि साजा मोननांगौ बेखौ गोख्रोङै साजा मोननो थाखाय जोंनि चिरां जिल्ला आइजो आफादनिफ्राय बेखौ दाबि खालामबाय। आरो जिनाखि बिनि थांनानै थानाय फरायनाय बिनि मोनथाय बेखौ जाहाथे आयेननि दारै बेखौ कालप्रिटआ जाहाथे होनांगौ, होथारनांगौ होननानै दिनै जों चिरां जिल्ला आइजो आफादा प्रसासननि सायाव बा आयेन पक्स' आयेननि दारै मोननांगौखौ जोङो दाबि खालामनानै होबाय। दा जोङो बे गथ'आ जाहाथे उनावहाय दासो जिहेतु 13 बोसोर आरो दासो 8 थाखोआव फरायगासिनो दङ, बिनि हालोदा दा बारा मोजां नङा। बेखौबो जाहाथे बिनि देहा सावस्रि बिनि ट्रिटमेन्टनि थाखाय जाहाथे कालप्रिटनि न'खरनिफ्राय मदद मोनो आरो इयुनावबो बिनि थांनानै थानायनि राहा जाहाथे खालामनानै होयो कर्टनि दारै, पक्स' आयेननि दारै बेखौबो दाबि खालामबाय। आरो थैजासिम जाहाथे बे कारादन्ड बे कालप्रिटआ जाहाथे पक्स' आयेननि दारै साजाखौ मोनथारनांगौ बेखौबो दाबि खालामबाय। आरो बे हिनजावसाया जाहाथे बे फरायसालियावनो गावनि मान मर्यादायै जाहाथे फरायनायखौ मोजाङै फरायफिननो हायो, इयुनाव मानसि जाफिननो हायो बेखौबो जोङो खावलायबाय। समाजनि मानसिया जाहाथे मुगैयालासिनो बेखौ गावनि फरायसालि, गावनि फरायसालोगो फोरोंगिरिया अनसायनानै जाहाथे बिनि फरायनाय लामाखौबो जाहाथे क्लियार खालामनानै होफिनो, बजबनानै लाफिनो बेखौबो जों दिनैहाय खावलायनाय थाहैबाय। आरो जों आइजो चिरां जिल्ला आइजो अनसाय आफादा बे मुगैथाव जाथाया जाहाथे जोंनि जिल्लायाव जाबावा इयुनाव, बाहाय जाहाथे जों बयबो आबोबजों लोगोसे जोंनि माहारियारि आफाद आरो रायजो राजाफ्राबो जाहाथे हेफाजाब होनानै जाहाथे गोख्रों खामानिफोरखौ मावलांनो हायो बेखौबो आङो खावलायनाय थाबाय। गोजोन्थों।